बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ 30 नं दुधनय बिधानसभा बियाबनि एमएलए जादब सरगियारिनि खौरांगिरि मेल। दासान्दि ससियेल मिडिया आरो खौरां बिजोङाव एमएलए जादब सरगियारिया बिजेपि दोलोआव हाबफैनायनि खौराङा गोसारगासिनो। बिनि सायाव एमएलए जादब सरगियारिनि खौरांगिरि मेल। एमएलए बिथाङा कंग्रेसखौ गारनानै बिजेपिआव हाबफैनायनि खौरांखौ नंखाय होनना रोखा फोरमायथियो। लोगोसे बिथाङा कंग्रेसआवनो दं आरो इयुनावबो कंग्रेसजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन होननानै रोखा बुंथिबावो। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बिशाल पिटसालिहाजों बिथोन होजानाय बर' सावथुन सिजौआ गवायाव जानो गोनां 52थि इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल अफ इन्डियायाव सायख'जाबाय। मख'नो गोनांदि सिजौ सावथुनखौ लाफानानै आसामनि गासै 4 सावथुना IFFI जों सायख'जायो। बर' सावथुन सिजौखौ लाफानानै आसामनि गासै 4 सावथुनखौ फैगौ 20 नभेम्बरनिफ्राय 28 नभेम्बरसिम गवायाव जानो गोनां IFFI नि 52थि सावथुन फोरबोआव दिन्थिफुंनाय जागोन। रायखांनो गोनांदि बर' सावथुन सिजौआ गोबां इन्टारनेशनेल बान्थाबो देरहाखांबाय। बे गोजोनथाव खौरांखौ सिजौ सावथुननि फावखुंगुर ओम प्रकाश खेरखातारि बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावदों। जालांनाय उफ्रा बिसायख'थियाव 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय देरहानो हानाय UPPL दोलोनि एमएलए जलेन दैमारिखौ दरङाजुलि ब्लकनिफ्राय दिनै दुंब्रैयै बरायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा बाजाराव गंनै गलाया थांनाय हराव अर खामनानै सेवहांगार जायो। गंसे बर' नखरा गोलाव समनिफ्रायनो बै गलाजोंनो फिसाफोरखौ फरायहोनानै नखर सालायबोगासिनोमोन। नाथाय थांनाय हराव अर खामनानै सेवहांगार जायो। बे अर खामनाय जाथाया फ्राय 8 रिंगा 30 मिनिटसो समाव जायो। गलानि बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला बे अर खामनायाव 2 लाखसो खहा जानायजों लोगोसे पेन कार्ड, आधार कार्ड, जि जोमफोरा खामनानै सेवहांगार जायो। मख'नो गोनांदि अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथायसालियाव नुजाथिहैदोंमोनब्लाबो जाथायसालियाव मोनहैनायनि सिगाङावनो गासिबो खामनानै सेवहांगार जाखांबायमोन। बे अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।